आंनि फिसाखौ आङो 27 थारिख मोनाबिलि समाव रिहाब सेन्टाराव दोनहैदोंमोन। थिथागुरि सेल्फ फाउन्डेसनाव दोनलांदोंमोन। ओमफ्राय बेनि उनाव अखानायै रबिबाराव सनिबारखालि दोनलांदों मोनायाव। रबिबारखालि आं नायदोंमोन। ओमफ्राय नुबोआखै आङो। सि जोम होबोदोंमोन। सि जोम होबोबाय फैबाय आङो। ओमफ्राय बे दिनखालि ट्रिटमेन्टनि थाखाय 8,900 थाखा लाखिदों बिसोरो आंनिफ्राय। बेनि उनाव सानसे थानानै फुंनि 8टायाव मंगलबारखालि 8टासोआव फन हरबाय बिसोरो फासि नांदों होननानै। फासि नांदों होनबाय दाना दसे थानानै आं थांनो नागिरबाय बियादैखौ लानानै थैबाय होननानै खोन्थाहरबाय। आंथ' नार्भास जाबाय। मा खालामगोन मा मागोन जाबाय। आं नुवाखै माबायाव लांदों होनदोंसो मानो MRM आव लांदों होनदोंमोन। आंथ' गोथै देहाखौ नुवाखै। उनाव जेब्ला आं सहैयो होमबा पस्टमर्टेमनि थाखाय बेसरगावआव लाबोबायमोन बिसोरो। आं गोथै देहाखौ नुवाखै। उनावसो अखानायैसो नुबाय आङो। गासिबो देहायावनो दागोजोब। माबायदि दागो दं? खखाबाबो बिदियाव बायनाय आरो नै गोदोना खर'आव बायनाय। बिखुङाबो गोसोमसो जेरावबो नायनो हागोन फट'आव बिसोरो रायजोफोरा। बेनिफ्राय नोंथाङा मा होननानै सानो? फासि नांनाय नङा बियो आंनिबा गावसोर बुनानै बुथारथारनारसो। नोंथाङा आयेननि राहा लादोंना लायाखै? पुलिसाव FIR होदों। थार बिजिरनाय मोनथ'वाखै। पस्टमर्टेमबो मोनथ'वाखै। मोनथ'वाखै। दा नोंथाङा मा लुबैयो? आं न्यायखौ लुबैयो। प्रसासनखौ मा खावलायहरगोन? प्रसासना थार बिजिरनायखौ नागिरो जेन आंनि फिसानि थाखाय बेखौल' नागिरो आङो। फिसानि मुङा मा? फिसानि मुङा रिफुल गयारि। डिसेम्बर 4 थारिख मोनबा 20 बोसोर फुरा जानानै 21आव हाबसिगौमोन।